बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय दा समाव जों लोगो हमनो हादों सासे जाखांफु एबा जाफुंसार फालांगिरि जाय बिथाङानाखि फालांगिनि बिथाखौ बड'लेण्डआव फसंथाननि अनगायैबो साखाथि रायजो अरुणाचलहालागैसिम फुवारहैनो हादों आरो स्टक एक्सचेन्ज मार्केटआव गावखौ फोनांफानायनि गेजेरजों गोबांथारै बिथाङा मुलाम्फा आरजिनो हादों आरो एग्रिकालचार सेक्टर एबा आबादनि सेक्टरखौ बिथाङा माबोरै साबसिन खालामनो हायो बेनि थाखाय बिथाङा नाजासोमगासिनो दङ बड'लेण्डआव आरो बेफोरनि गेजेरजों बिथाङा मोनसे बिदिन्थि होनो नाजादों जे बड'लेण्डआव मोनसे आबादनि जांख्रिथाय फैथों आरो रांखान्थिनि जांख्रिथाय फैथों जों बिथांजों बे समावहाय लोगो हमनो हादों आरो बिथाङा जाहैबाय मनन्जय दैमारि जाय बिथांखौ दामफ्ला होननानै बयबो मिथिगौ जों बिथांजों गोबां खेब लोगो मोनलायबाय आगु समाव आरो बै समफोराव जों सावरायबाय थादोंमोन जे राजखान्थिनि बाथ्रा समाजनि बाथ्रा बर' हारि थामोन्थानि बाथ्रा आरो रांखान्थि लोगोसे फालांगिनि बिथिङाव माबोरैहाय आगान सुरनो बायदिसिना बाथ्रा जों सावरायदोंमोन आरो दिनैनि समाव जोङो गोबांथार बाथ्रा सावरायनांगौ दङ जे दा समाव बड'लेण्डनि राजखान्थियारि जेनाखि हालत बियो बुंनो थाङोब्ला माने लरग' थरग' महराव दं होननानै बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला कर'ना भाइरासनि थाखाय माने गासै मुलुगानो जोंनि गिख्रंनाय थासारिजों बेंखनजानानै दङ आरो बड'लेण्डआव बेनिफ्राय जों रैखा मोनाखै बेराफारसे राजखान्थिनि थिलियाव गोबांथार गुस्लायनाय नुनो मोनदों हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा 17 बोसोर खुंथाय खुंनायनि उनावहाय बेवहाय गोदान सरकार फैदों प्रमद बर' दैदेननाय UPPL लोगोसेनो आसामाव BJP सरकार दङ नाथाय बे BJP सरकारनि लोब्बायारि दोलोआ जानानै दङ UPPL आरो BPFआ बिर'धि एबा बेरेखा दोलोआव दङ दामफ्ला एबा मनन्जय दैमारिया बड'लेण्डनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारिजों जोबोद क्ल'ज जानानै दङमोन बे हिसाबै बिथाङा हाग्रामा महिलारिनि गुदुं गुसु गासै बाथ्राखौ बुंनो हानायबो जादोंमोन बुंदोंमोनबो आरो दिनैनि समाव जोङो मिन्थिना लानि जे BPF एबा हाग्रामा महिलारिनि गोसो सिंनि माखासे बाथ्राफोरा फैगौ समावहाय माबायदियै गोहोम खोख्लैगोन बड'लेण्डआव एबा हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय समाव माबायदि पलिटिक्सनि थिलियाव आगान होनानै गावनि थामोन्थाखौ लाखिगोन जों बेनि सायाव जों सावरायनि आरो दामफ्ला बिथाङा दासान्दि मा खालामबाय थादों जों बेनि सायावबो सुलाद लानि जोङो बिथांनो खुलुमनाय होदों बरायनाय होदों बरायबाय नोंथाङा सासे जाखांफुनाय सोद्रोमा एबा मानसि नाथाय नोंथाङा जाफुंसार फालांगिरि नोंथांनि बैसोआ जोबोद लाइमोनाव दङ दाबो नाथाय नोंथाङा बेखिनि बैसोआवनो जाफुंसारदों फालांगिनि बिथिङाव आरो गोबांथार माने ससियेलिजमनि बाथ्रा नोंथाङा बुंनो नागिरो आरो ससियेल डेभेलपनि थाखाय बर' हारिखौ बोरै गोजौ फारसे लांनो बेनि थाखाय नोंथाङा जोबोद माने आथा सिथा साननाय लाबाय थादों जों बेखौ मिथिगौ आरो थांनाय समाव नोंथाङा गोबां माने आख' फाख' गोग्लैनाय मानसिफोरखौ सहाय खालामदों होनना मोन्थिनो मोनो बेराफारसे कर'नानि जेनाखि थासारि बेयो दा समावबो जोबोद आख' फाख' गोलैदों बयखौबो थांनाय समाव जे समावनाखि हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सरकार बे समाव नोंथाङा गोबांसाखौ सहाय खालामदोंमोन आरो दा समाव माबायदि अबस्थायाव दं नोंथांजों बैसोर सुबुंफोरा दुखुथिया सुबुंफोरा माबायदि जगाजग दं जों बेखौ मिन्थिना लागोन गिबियावनो जों नोंथांखौ आथिखालाव मा अबस्थायाव दं एबा मा खालामबाय थायो बेखौ मिन्थिना लाग्रोनि जेरावनाखि नोंथांनि एकदम क्ल'ज पलिटिशियान ग्रेट पलिटिशियान बुंनो थाङोब्ला बर' हारिनि हाग्रामा महिलारि बिसोरनि सासे क्ल'ज जानानै दङ आरो हाग्रामा महिलारि दिनैनि समावहाय चिफ जानानै गैलिया एबा राजखान्थिनि थिलियाव बिथाङा दंबाय थायोब्लाबो बिसायख'थिनि उननिफ्राय जेबो भइस होआखै दा नोंथाङा बे बेलायावहाय मा बुंनो नागिरो गिबियाव नोंथाङा मा खालामबाय थादों गिबियावनो नोंथां बिदा गेदेर इंखंनि जा चिफ एडिटर नोंथांजों रायज्लाय मोननानै आरो नोंथाङा बे आंखौ जे बेहाय मोनसे जायगायाव दिखोबाय बिनि थाखाय आं जोबोद साबायखर बावबाय लोगोसे इंखं टेलिभिजननि नायगिरि नोंथांमोननोबो बयनोबो आं खुलुमनाय जासिबाय
दिनै नोंथांनि जे कुइसन बे कुइसनाव आं मोनसेल' एन्सार होनो नागिरदों। आं जोबोद लाखि आं दाबो जे जोंनि बारग' माने चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों खामानि मावनो मोननानै आं गावखौ जोबोद माने लाखि पार्सन होननानै आं बुंनानै लायो। दा बिथांनि जे मिशन, बिथांनि जे डिरेक्सन आरो जातिनि सायाव अननाय, बेखौ जों माने मेगनजों नुनायजों लोगोसे आरो उपलब्धि थारमाने मोनदांनो हायो बिथाङा जातिखौ बेसेबां मोजां मोनो। दा बिथाङा दा साइलेन्टआव दं आरो बियो पलिटिशियान जानायनि मोनसे बिराद गिदिर गुन बिथाङा फोरमायदों। बिथाङा दिन्थिदों जे बिथाङा सासे जोबोद धैर्यशील मानसि आरो बे धैर्यशील जानाया सासे पलिटिशियान मानसिनि थाखाय माने बयनिख्रुइबो गेदेरसिन गुन आरो बे गुन थायोबासो बे सासे पलिटिशियान जानो हायो। बिथाङा दिनै बर' जाथिनि थाखाय खोन्थानो हाबाय आरो बिसेसकि आं बिथांखौ फल' खालामग्रा हिसाबै आं नुदोंबाय बिथाङा सासे जोबोद धैर्यशील मानसि जे दिनै कर'ना भाइरासखौनो होनदो आरो बिभिन्न धरननिफ्राय इसां माने बिथांनि सायाव इसां नारसिमनाय, इसां माने प्रब्लेम्स मोनसे नङा मोनसे फैनांबाय। बिथांनि स्ट्रेटेजिसफ्रा माखासे फेलियर जादों आं बुंबाय, खिन्थु बर' रायजो राजाया बिथांखौ दासिमबो नागाराखै। आं बेखौ दाथियैनो बुंनो हायो आरो बिथांखौ दाबो नागाराखै, बर'नि इन्टेलेक्सुयेल्सफ्राबो नागाराखै। बिथांनि लिडारशिपखौनो बयबो लुबैयो, बेखौ आं मोनदांनो हायो। बिथाङा बुहुद नैबे मुहुर्तआव माने जेननाया मानो जेनखो बेखौ बे सिन्था खालामाखिसै, इयुननि थाखाय सिन्था खालामगासिनो दं आरो बिनि थाखाय मोनसे सम बिथाङा लादों। साइलेन्ट इज बे जिनिसा दङ आरो बिथाङा बे साइलेन्ट समाव बहुद जिनिससिम सिन्था खालामनो, हारसिं थानो बेनि थाखायबो गोनां। माखासे समाव बयबो मानसिनि थाखाय गोनां। एटलिस्ट 6 मिनिट्स जेरेखम सासे मानसिया डेभेलपमेन्टनि खोथा मेडिटेसन खालामनानै एबा माबानानै गावनि प्रति साननांगौ। दा बिथाङाबो बे पलिटिक्सनि बेलायावबो बिथाङा साइलेन्ट जानानै दं, एलुकनेस जानानै दं। दा बेबो बिराद गिदिर मोजां मोनसे साइन। आरो बेबायदि होननानै जे बिथाङा सासे इसिबां गिदिर दायित्थ' गोनां मानसि, बे दायित्थ'निफ्राय जे बिथाङा खारदों बेबो नङा। दा टेलिफननि जुग, टेलिफनजों बिथांमोनहा मालाय मोजां रिलेसनाव दं, जोङो बेखौ अबजार्भ खालामो। दा बेराफारसेथिं नोंथाङा आंखौ सोंदों नोंथाङा बे मुहुर्तआव मा मावगासिनो दं। येस, आं बेखौ होननो नागिरदों जिहेथु आंबो बिनि फल'वार्स, दा आंबो आंनि बबेबा मोनसे माबायाव रिसार्चआव हाबनानै थानांगोन। दा बिथांनियाव दिनैनि डेटआव गोदो जेरेखम जों पाब्लिक मिटिंस एबा माबायाव बिथांनो जेरेखम सहायता नांगौ जायोमोन, नैबे टाइमाव बिथांनि एथ'बां गोनांथि जायाखै। बिथाङाव बे मुहुर्तआव बेनो साइलेन्टनि सम। अब्ला होननानै आंथ' हारसिङै बिजि मानसि, गोदो जेरेखम बिजि थादों आंबोथ' बिजि थानांगोन ना। आंहाबो मोनफा मोनफा एंगेलाव आंबो स्टाडि खालामगोन। बिथाङानो फोरोंखानाय। आङो दा बे मुहुर्तआव आंनि पक्षे मोनसे बिराद मोजां सुबिदा सम आरो जे बिथाङाबो टेलिफनजों एसेबां फन खालामहराखै, गोनांथि जायाखै। थारमाने जेब्लाबो जों एलार्ट थाखायो। जोंनि जेसेबां सारनि मावग्रा दं, फना जोंना 24 आवार्स थायो आरो दे मा समाव मा फन फैगोन जों जेब्लाबो एलार्ट थायो आरो। दा बे मुहुर्तआव जेनेबा जोंनि सारनि फन फैयाखै, बिदिनो जोंथ' जिरायनानै थाया, जों जिरायनानै थागोन। खिन्थु गावनि प्रतिबो जोङो साननो, गाव माखौ मोजां मोनो, बबे एंगेलाव खामानि मावनांगौ दायित्थ' दं, बे एंगेलखौ जों दा मावनो हायो आरो। फर एग्जाम्पल आं
बर्थमान आंनि बिजनेस साहानि बिजनेस आं बाहाय बांसिन टाइम होनो हादों दा ग्रथआबो फैगासिनो दं आं दा आप टु आंनि साहानि ब्रान्डआ आप टु बारानासि बेसिम ओमफ्राय इन्टायर आं मोनबा र' धुबरी बरपेटा बङाइगाव ओमफ्राय क'क्राझार गसाइगाव आरो वेस्ट बेंगल आं बेखिनि एरियाखौ आं दा माने मोजां टाइम होनो हादों आरोखि बे आं बिसिम डिस्ट्रिबिउसन आंनि जायगायावनो थाङो नोंथांनि बिजनेस फिल्डआ जाहैबाय माने बे वेस्ट बेंगलावबो दङ आरो बे नांजाबनाय जिल्लाफोर क'क्राझार धुबरी बरपेटा बाक्सा लोगोसे अरुणाचल रायजो बेहालागैसो नोंथांनि बिजनेस फिल्डआ दङ दा बेखिनिखौ आं माने आं मोनसेलि आं बे रेसिपि खालामनायाव बांसिन बिराद बे टाइम थारमाने बेनि माबाया इउनिफर्म जानांगौ टेस्ट साहानि टेस्ट बिजनेस बिनि जे मोनसे आर्ट बेबो मोनसे आर्ट ना बेखौ बोरै ब्लान्डिं खालामनानै बेसेबां लिकार बेसेबां मा होनानै बै मोनसे इउनिक मोनसे साहा दा बड'लेण्ड टि होनो आरोखि आচ্ছা नामखौ दोनदों बड'लेण्ड टि आচ্ছা ब्रेन्ड बानायबाय येस ब्रेन्ड ट्रेडमार्क मोनबाय येस आচ্ছা ओमफ्राय बेहाय बेखौ आं दा इउनिफर्मिटियाव आङो 3-4 मान्थनिफ्राय आं बे खुनु सोलायलांना फेक्टरिनिफ्राय आं माल लाबोबाबो जेनेबा आंथ' आंनि फेक्टरिनिफ्राय आं गासिबोथ' लाजोबा एखमबा दस्रानिफ्रायबो लानांगौ जायो रेटखौबो नायनांगौ जायो दा बेनिफ्राय आं दा इउनिफर्मिटिखौ आं बे रेसिपिखौ उइदाउट टेस्टार आं आवल टेस्टार लायोमोन उइदाउट टेस्टार आं गावनो खालामनो हानाय जाबाय टाइम होनो हाबाय आं दा इउनिफर्मिटि फैनानै आंनि साहानि जे क्वालिटि बे ब्रेकडाउन जायाखिसै इउनिफर्मिटि आं मोनसे लाइनाव थांदों जेनेबा प्रिमियाम क्वालिटि आं साहा बानायगोन ओमफ्राय नैबे टेस्टआव थांगोन नैबे लिकार नैबे माबा आरोखि स्मेल माबायाव थांनांगोन बे बिजनेसखौ आं मोजां बानायनो हाबाय आरो बे मोनसे थांसिगोन ओमफ्राय जोंनावथ' नट लिरखायो बेखौ आङो एकदम बहुत मोजां रिसार्च खालामनो हादों आरोखि आচ্ছা बेनिफ्राय नोंथांनाव माखासे एग्रिकालचार प्रडाक्टबो दङ होननाय जादों आङो एग्रिकालचारखौ थांनाय मे मासनिफ्राय आं सुरु खालामदों आरोखि बड'लेण्ड एग्र' फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार आंनि अन रिसार्च सेन्टार होनायनि जाहोनाव आंखौ बहुत मानसिया कुइसन सोंगोन वाट डु इउ मिन बाय रिसार्च सेन्टार ना माने रिसार्च सेन्टारा हारसिं रिसार्च सेन्टार खालामो नामा ना मानसिफ्राथ' इनस्टिटिउट एबा गभर्नमेन्टनि ओनसोलावसो रिसार्च खालामो बेखौ सानो ना खिन्थु आं सानदों वाइ नट टु फर मी इट इज नट माने आंनि थाखाय बे रिसार्च जानो हाया ना आं बेहायबो आं खालामोमोन बाहायबो बहुदथा स्कप दङ एग्रिकालचाराव आं बहुदथा फाइन्ड आउट खालामबाय आरोखि ओमफ्राय लिरनानै दोनो आं एभ्रि टाइम बहाय मा बेसेबां माबा होनांगोन हासार होनायनिफ्राय लानानै बे मा बेमार जाखो बेनिफ्राय लानानै आरो बिनि अनगायैबो बाहाय मेकानिकेल पार्ट जों मा एंगेलाव जों माने रिसार्च खालामनानै जोङो गावनि अन प्रडाक्ट खालामनो हायो आरोखि थांनाय माबायाव आं माखासे इयुथखौ रिक्रुइट खालामदोंमोन इन्जिनियार गथ'फोर बिसोर एमटेक फरायनानै फ्रि दंमोन नालाय दा बिसोर सारनाव थाङोमोन शिब सारनाव थांबा बिसोरबो साख्रि बिहैदों उमुखखौ लोगो हमहैयो आंखौ लोगो हमफिनबाय माने बिनि बिमा बिफाया सानैना टुइन्समोन बिसोर सानैबो एमटेक ओमफ्राय उमुखखौ लोगो हमहैदो ओरै ओमफ्राय आं बिसोरखौ होनबाय आरोखि नोंसोर नैबे सेक्टराव रिसार्च खालामलाय आंनो नांगौ बे बुस्थुखौ आं बाय खालामगोन जे दिनै प्रब्लेमा मा जोङो कल्ड स्टरेज खालामनांगौबा मिनिमाम गभर्नमेन्टनि स्किमाव 15 लाख साबसिडि मोनगोन नों 50% दा मोनसे स्किम दं 7 लाखथ' नों इनभेस्टमेन्ट नांगौ ओमफ्राय 1 crore नेक्स्टआव दा बिदि स्किम बिसिनाव दं आरो एग्रिकालचार सेक्टराव दा आं बुंनो नागिरदों जोङो फिसा खम ल' कस्टआव जों मानो बानायनो हाया ना ल' कस्टआव जों मानो बानायनो हाया देलाय जों बानायनि बिनि जे कुलार बिनि जे माबा जेसेबां इकुइपमेन्टस दं
मोनफा रिसार्च खालामबाय जों मिथियोना रिसार्च खालामनानै फार्स्टखौ आं मानिफ्राय अनलाइन बिहरनानै होबाय आरोखि ओमफ्राय बिसोरथ' माने सासे मेकानिकेलनि खामोन ओमफ्राय सासे माखासेखौ हायार खालामनाय जादों इलेक्ट्रिकनि मानसिखौ बिसोर रिसार्च खालामबाय 3 लाख सामथिंआव मोनसे कल्ड स्टरेज ल' कस्ट बानायनो हायो आरोखि आं होनदों नों 170 आव बानायनांगोन ओमफ्राय 1,17,000 टाकायाव बानाय होमबा बेखौ बानायोबा जों बोरै खालामगोन बेखौ बिसोर ओमफ्राय बिनि सायाव मागोन आरोखि दाना बानायनो नागिरबा एसेबां सास्टेनेबल जायाखै आरोखि ओमफ्राय कल्ड स्टरेजखौ मानो बिराद दरखार नोंथांमोनाबो नुखागौ जेनेबा क'क्राझार बायदि माबायावनो कल्ड स्टरेज गैया बाजाराव आंनि टारगेटआ बाजार फिसा बाजार जेनेबा बेंटल बाजार बिजनि बाजार बेहायबो मोनसे फिसा कल्ड स्टरेज खालामथों आरोखि 10/12 जोंनि मडेला 10/12 बारा गिदिर नङा फिसा बेखौ बोरै माबा खालामगोन कल्ड स्टरेज जों खालामगोन जाहाथे सासे एग्रिकालचार स्मल ग्रवार्सआ बाजाराव बायना बुस्थु लाना फैबाय दाना मोजां मार्केट मोनैनि थाखाय ओइदिनखालि मार्केटआव बिराद हिउज जेनेबा साप'ज बिदिनो आनप्रेडिक्टेबल एखमबा फैयोना मार्केटआव बैनिबो ग्र' खालामनाय बेनिबो बिराद फैयोना टमेट'फोर फैबाय खम दामावनो एखमबा लांफैनाय खरसानो लाबोनाय खरसानो ओंखारफिना मेरला गारनानै थाङो नङा होमबा अब्ला एटलिस्ट बे कल्ड स्टरेजआव स्मल मोनसे फिस होनानै बाय जुदि मार्केटखौ वाइड खालामोबा होमबा बे मोजां लांफैनाय खरसबो बाखांबाय बे दोनलांबाय प्रिजार्भ जाबाय दा बेबायदि माबायाव टेन्डेन्सियाव आं बेखौ बे गथ'फोरखौ आरोखि बिदिखौ खालाम अब्ला जोङो बिटिसिनिफ्रायबो बेखौ हेल्प बिनो हागोन आंनि कुइसना जाहैबाय नोंथाङा आथिखालाव मा खालामबाय थादों आं बेफोरनि रिसार्च खालामगासिनो दं थारमाने नोंथांखौ आं बेखौनो होनदों आं मोनफा रिसार्च खालामगासिनो दं बे मोनसे रिसार्चफ्रा थांबाय 175आव बे जोङो मोनसे कल्ड स्टरेज खालामनो हागोन बे जोङो साउथ आफ्रिकानि ल' कस्ट माबानिफ्राय बेखौ लानाय जादों दा टेक्न'लजिखौ ओमफ्राय नेक्स्टआव आं हाइड्र'पनिक्सआव रिसार्च खालामदों न'आव खालामदों आं बेखौ येस ओमफ्राय आंनि थांदों चेन्नाइ थांदों चेन्नाइआव थांनानै आं हाइड्र'पनिक्स माबायाव हाइड्र'पनिक्सनि सोमोन्दै नोंथाङा मिथिगौ नामा थारमाने हाइड्र'पनिक्स खालामोब्ला मा खालामो जे मोनसे बिफांनो बेसेबां निउट्रियेन्ट्स नांगौ बेसेबां निउट्रियेन्ट्स नांगौ बेसिखिनिखौल' होबानो बे बिफाङा थांनानै थायो होमबा जोङो बे निउट्रियेन्ट्सखौ दैनि थ्रुयै जों बेखौ पास खालामनो हायो आरो खायसेया दाथ' एयारावबो खालामबावबाय दाना एयारावबो खालामबावबाय नङा होमबा दा बे निउट्रियेन्ट्सखौ जोङो दा एभेलेबेल खालामनो हायाखै निउट्रियेन्ट्सखौबो जों बानायनांगौ बेनि सायाव बिराद रिसार्च खालामदों बे इजराइल टेक्न'लजि जे मोनसे पाइपनि आन्दाराव दै थांगोन नङा होमबा दैया स्र' थांबाय थाबाय दा बेहाय निउट्रियेन्ट्स हाबगोन नङा होमबा NPK माइक्र' माखासे निउट्रियेन्ट्स थाबावगोन फिसा मेगनेसियाम बेफोरखौ आयरन बेफोरखौ टाइम नायनानै बे pH लेभेलखौ नायनानै बानायगोन आरोखि आं न'आव बानायदों साक्सेसफुल ओमफ्राय दा बे निउट्रियेन्ट्सनि बेलायाव जों बेहाय प्रब्लेम दं दा निउट्रियेन्ट्स जों एभेलेबेल मोननांगौ आरो बे कस्टलि जानो हागौ खिन्थु बेहाय लाबा बेनिफिटआ मा आं दा मावनायनिफ्राय आं बैखौ नुहुरफिनबाय जे जोङो बिफांनो जेसेबां हासार होयो बाहाय बै अपेन माबा खालामनायाव एग्रिकालचार खालामनायाव हाग्राखौ बोखारनायाव हाग्राखौ बुथारनायाव बांसिन फैसा गारनाय जायो जोंनि मानसिया माने एग्रिकालचार फार्मार्स आरोखि मानो होनबा नोङो बे फांसे बिफांनि एगेन्स्टआव बेसो जोंनावथ' बिराद माबा थाब रज'यो जों हिउमिडिटि बेहाय हाग्राखौ नों बुखारनो थाखायबो नों लेबार लगायबाय नङा होमबा लेबार लगायनांबाय नङाबा बेहाय बेखौ बुथारनो थाखाय मा नांबाय स्प्रे सारनांबाय ओमफ्राय थार्डआव जाहैबाय माबा
एम्फौआ बबेनिफ्राय फैगोन नोंथ' बै आउटसाइड थारमाने एम्फौआ मा खालामो आं दा नायनानै नुबाय आंथ' दा मर देन 6 months जाबायना रिसार्च खालामबाय थानाया माने फांसे बिफाङाव दा नोङो जुदि एम्फौनि नोङो अर्गानिकब्लाबो जेनेबा निम बिलाइ पात्ता माबाखौ होबाय बे एम्फौआव स्प्रेखौ होबाय स्प्रे होखांनानै बे एम्फौआ दसे खारनानै थागोन बै हाग्रायाव खारनानै थागोन आउटसाइड बाउन्डारि थाहैथ'गोन आरो फैफिनगोन बे मिथिबायना दा बेफोराव जोंना फैसा बांसिन थाङो आरोखि दा हाइड्र'पनिक्स खालायोबा दा मोनसे जिनिसा हानिफ्राय बांसिन बिजानु जोनोम जायो आदसा माखासे माबाया एम्फौआ हायावबो थायो हायाव हाबनानै थायो हानिफ्रायबो बिराद माबा ओंखारो आरोखि माने एम्फौफोर ओंखारो येस जों बेखौ नुना ओमफ्राय बे बिलाइ एबा माबाखौ आबादखौ बे नस्थ' खालामो आं बेखौ अबजार्भ खालामगासिनो दं आरोखि अब्ला हाइड्र'पनिक्सआव बे जिनिसा थाया हानिफ्राय बांसिन बेराम ओंखारो बे जिनिसा थाया हाइड्र'पनिक्सआव थाया सेकेन्डआव जों बेखौ जेसेबां हागौ माने सेट खालामनाया बेस्ट माने दा जे माने एग्रिकालसार माबायाबो होगासिनो बेखौ मा होनो ग्रिन हाउस ग्रिन हाउस माने पलि सोनानै पलि हाउस सोंनानै बेखौ खालामोबा जों बेस्ट ओमफ्राय आं दा मोनसे मोनसे एक्सपेरिमेन्ट खालामदों आं नायदों आरोखि गावनि मालायनि थाखाय नङा आंनि थाखाय सजनाखौ आं खालामबाय सजनायाथ' एक्सपर्ट बिराद डिमान्ड दं आरो जोंनावबो बिराद दामखा सजनाया होमबा वाइ नट जों सजनाखौ मानो खालामनो हाया जोंथ' लार्ज स्केल खालामा बे नेचारेलि जा खालामो बेनो नङा होमबा ओमफ्राय आं बेगरनिफ्राय खालामनोसै होननानै बेगरनिफ्राय खालामदों आङो मर देन थांनाय इयाराव 4,000 खालामदों सजना बिफां फुलि ओमफ्राय बै समाव एक्सपेरिमेन्ट फिथाइ रिजाल्ट गैया थेवबो आं साहस खालामनानै इयुथ्सफोरनो हरदों आरोखि नोंबो गायहै उमुक गायहै मोजां जागोन 4 monthआव जागोन होननानै ओमफ्राय दाना आंनाव गायदों फार्स्टआव जाया माने 4 monthआव जानांगौ 4 monthआव जायाखिसै दाना 6 month बिबारा 4 monthआव जादों खिन्थु गोलैबाय थायो ओमफ्राय नायबाय आं मानो गोलैयो ओमफ्राय आं नेटआव फरायबाय बेखौ पलिनेसन खालामनो थाखाय बेरे नांगौ बेरे होमबा बि किपिंआबो गोनां जालायबाय बिसोरनि पलिनेसन खालामनो थाखाय पलिनेसन जायनि थाखाय माने माबाया फिथाइयानो थाया गोलैबाय थायो बिबारा ओमफ्राय हासाराथ' थिगैनो दं ओमफ्राय दानिया बिया बोरै फैगोन आंथ' बि माबा खालामाखै बि किपिं खालामाखै बेरे फिसियाखै ओमफ्राय आं माने नेटआव फरायबाय आं माने बेरे मोदै माबाखौ बायनो थिनबाय आरोखि बेरे मोदैखौ नोङो 16 लिटार दैयाव बेसेबां सामस बेरे मोदैखौ होनानै स्प्रे खालाम मिन्थियोना स्प्रे खालामो बेरे मोदै स्प्रे खालामबा माने बे नेक्स्ट 6 monthनि जे फैदों ओमफ्राय प्लास दै एसे नांगौमोन ओमफ्राय दै होदो ओमफ्राय बे बेरे मोदैखौ स्प्रे खालामबाय आं ओमफ्राय बे पलिनेसननि थाखाय बिजानु फैबाय आरोखि माबाया फैबाय आरोखि बेरे फैबाय थारमाने ओमफ्राय फिथाइयाव थायबाय बेरेनि जौबनजों माने सजनानि फिथाइ आदसा बेखौ आं स्प्रे खालामनानै भेरि इन्टारेस्टिं आं गावनो बिराद मोजां मोनदों आरोखि ओमफ्राय होमबा वाइ नट लार्ज स्केल बेखौ मानो खालामनो हाया लार्ज स्केल ना लार्ज स्केल दा बे सेंग्राफोरा बिसिना माखासेया बिफां गिदिर जादों बेयो जों आरो आंथ' साहा बागानाव खै बिगासो गायदों सजनाखौ बाहाय आङो मर देन माबा टटेल 100 दं बाहाय ओमफ्राय आं बाहेरायाव बांसिन हरदों 100 बिगासो सजना 100 बिगासो नङा एक्सपेरिमेन्टआव 100 बिफां आदसा खै बिगा नांगौ 100 बिफांनि थाखाय बारा नङा बे 1 बिगा ओमफ्राय बे लाइनाव लामानि एन्ट्रेन्सआव ओमफ्राय ओरै माबा गायना होदों दं आरोखि बेफोरजोंनो दा बेखौ आं दा देग्लाय साक्सेसफुल ओमफ्राय आं दा नेक्स्ट बिगार माबायाव थांनो हासिगोन आरोखि लास्ट इयार आंना बहा मोनलाबायखो आं एमाजननिफ्राय लाबोदों
आच्छा सजना फुलिखौ एमाजननिफ्राय आच्छा ओमफ्राय बे हाइब्रिद जाहैबाय बियो हाइब्रिद येस 2 टाइम्स होगोन इयाराव बेखौ जों आच्छा बेनिफ्राय इन्टारनेशनेल बेनिफ्राय गुबुन आबाद आं माने मैगं खालामदोंमोन मैगङाव लावफ्राव मोनदों मोजां ओमफ्राय कफियाव मोनदों ड्रेगननि बाथ्रा बुंदों हर्टिकालचार लास्ट इयाराव बिराद दै अखा हानो बिराद ओंखायनो नों माने नैबे पलिनेट बिराद इम्पर्टेन्ट आच्छा बै माने प्लास्टिक सोंथेनानै बानायनाय आबाद बे खालामनाया बिराद इम्पर्टेन्ट आं नुदों थारमाने बै जे नेचारेल अपेन फिल्डआव खालामोबा नोंनि वेदार कन्ट्रल थाला मा टाइमाव अखागोन मागोन ना ओमफ्राय आं दा पापाया रेड लेडि टाइवान भेराइटिस बे साक्सेसफुल बे ड्रेगननि खोथा बुंबाय थादों ड्रागना बिराद आगष्ट मार्चआव होगोन फिथाइ आं लेट जाबाय थारमाने गेजेराव आं बेखौ बांद्राय हरथिं कन्ट्रिबिउट खालामो 2-3 जादोंमोन ना दा बेफोर मेनेजमेन्टआव फैजोबो थारमाने नोंथाङा माने मोनसेल' बिजनेस खालामालासेनो खेथियाव नायबा आबादाव मोनसेल' थाबथायालासेनो औ माने गोबांथार नोंथाङा आबाद दिहुननायनि जर होदों आरो बेजों लोगोसे माने हुइमगर माने कल्ड स्टरेज नांगौ स्ट्रेस होदों आरो बेराफारसे नोंथाङा माने गोगोम साहा बागाननि बिगोमा जाहैबाय बेथ' जागोन आं थारमाने आं नोंथांनिखौ खनसेनो होनखादों थारमाने जोङो बिजनेसखौ खालामनांगौ लाइट एसेट मडेल आरोखि जे जोंनाव बिगार इनभेस्टमेन्ट खालामालासिनो बिजनेसखौ स्टार्ट खालामनांगौ लाइट फिसाजों लांनांगौ माने नोंहा इनफ्रास्ट्राकचार जाहाथे इसेबां इनभेस्टमेन्ट खालामनाङा आरोखि बेफोरबायदियाव फार्स्टआव थां ओमफ्राय जेब्लानाखि नोंनि केपिटेल बुरजा जाबाय अब्लानाखि देट मिन्स इउ गो फर माबानि थाखाय रियेल इस्टेट नोंनि माबा इनभेस्टमेन्टखौ नों खालामदो बिग इनभेस्टमेन्टखौ खालामदो आरोखि नोंथाङा आबादाव जोबोद टाइम होनो हादों होनना बुंबाय देग्लाय आं बिराद जिहेतु नोंथाङा दा समाव बे थांनाय 6 दाना जोबोद फ्रि नोंथांखौ माने आगोलनि ओरैबायदि माने माबा मोनो आरोखि जे आं 4टायाव सिखारो आं माने एनार्जेटिक ओमफ्राय आं बेहाय फ्राय थांनो मोनो टाइम मोनो ओमफ्राय इन्टारेस्टिं पइन्ट मा मेनपावारनि बिराद लेकिं थारमाने बे माबायाव थोजासे कर्मचारि मोनाखै कर्मचारि नांगौ रोखोम मोना ओमफ्राय डिमान्ड इज भेरि हाइ डिमान्डआ हाजिरा लुबैनाया हाइ जोंनियाव आरोखि खिन्थु बेखौ माल्टिपार्पस खालामो जोंनियाव माने आं बे रुटिन सिस्टेम खालामोबो बे सिस्टेमा जोंनाव ट्रेडिसन माबायाव गैयाना दाहानिया डाइरेक्ट होनगोन हे आंना मानसि थिदों न'आव खिन्थु वाइस इउ आर इमप्लयि इन इन्डास्ट्रि एग्रिकालचार इन्डास्ट्रि बेखौ बे बावबाय न'आव थांबाय हाबा जादों साहा खानो हाला टाइमाव हाबायानो मोनसे गामियाव खयबार हाबा जायो एखमबा 6 जन गाहाम हाबा जाबाय बेहाय थांजोबनांगौ बेहा नोंनि सेलारि होनांगौ बेखौ माबा गैला सेलारि लागासिनो बेखौ मिथिला आंनाथ' सेलारि सिस्टेमाव खालामदों थेवबो बेखौ बेसेबां खालामनो आरोखि नोंथाङा माने बे मेन पावाराव लेकिं दं आरोखि ओमफ्राय ट्रेन खालामबाबो नों बेसेबांसिम खालामगोन ना ओमफ्राय मार्केटआवबोथ' थिग ओरैखम आउटपुटबो फैनांगोन इनभेस्टमेन्टजों बे प्रफेसना एग्रिकालचाराव मिलायनो नागिरा जायनि जाहोनाव माबाफ्रा इउथ्सफ्रा एग्रिकालचारनि प्रति थांनो नागिरा जास्ट फेशन बायदिल' खालामो आरोखि आं बेखौ नुनो मोनदों आरोखि खिन्थु आं बुंगोन नोंथां एग्रिकालचाराव बिराद स्कप आरो बेनिफिटबो दं स्कपबो दं एन्ड बेहाय बेखौ नोङो इन्डास्ट्रि हिसाबै हमनानै लानांगोन आरोखि नोंनि जे माबा जे कि पार्सनेल्स बिसोरो एकदम डेडिकेटेड जानो थाखाय नों बे मेनेजमेन्ट एडमिनिस्ट्रेटिभ रुल बे गासिबो खालामजोबनांगोन फल'आप खालामजोबनांगोन आरोखि अब्ला हले जागोन आरोखि जोङो मिथिनो मोनबाय जे दामफ्ला एबा मनन्जय दैमारिया आथिखालाव जोबोद नांथाबफुनो हादों आबाद दिहुनथायनि थिलियाव मानो होनना बुङोब्ला थांनाय 6 दाना बिथाङा फ्रि जानानै दङ हाग्रामा महिलारि
BPFनि आफादगिरि एबा आगुनि चिफ बड'लेण्डनि बिथाङा राजखान्थिनि थिलियाव दासान्दि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि जानानै दङ आरो खुंथायनि थिलियाव बिथाङा बाहागो लानायनिफ्राय जानगारनानै दङ। मानो होनना बुङोब्ला बिथाङा बिसायख'थियाव साक्सेस जानो हायाखैमोन। थोजासे MCLA मोननो हायैनि थाखाय BTC सरकार खुंनायनि बिबानखौ रुजुननो मोनाखै। बेराफारसे थांनाय बिसायख'थि आसाम रायजोनि बिसायख'थियावबो बिथांनि जेनाखि सापर्ट थानाय माने दोलोफोर कंग्रेस AIDF आरो BPFनिफ्राय माने आरो लोगोसेनो CPM CPIM दोलोनिफ्राय थोजासे MLA देरहासारनायनि नांगौ रोखोम MLAफ्रा फैयाखिसै। दा बेनि थाखाय सरकार खुंनो हायाखैमोन। बेनि थाखाय हाग्रामा महिलारिजों सानफ्रोमबो नांथाबना थाफानांगौ जानाय दामब्ला एबा मन'ज दैमारिया एसे गावनि खामानि मावनो थाखाय खाबु मोनबाय थादों। दा जोङो दान्दिसे ब्रेक लानि, ब्रेकनि उनावहाय जों फैफिनगोन सावरायनायाव। फैफिनदों जों सावरायगासिनो दङ मन'ज दैमारि बिथांजों जे आजिरा समाव राजखान्थिनि थिलियाव हाग्रामा महिलारिया मा खालामबाय दं बेनि बागै बिथाङा गिबियावनो बुंदों। जों नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारिया रायजो बेंनायनि एबा हालाम बेंनायनि बिबाननिफ्राय जानगारथ'नानै दङ एबा जानगारनानै दङ। बे बुब्लियाव हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाया नुनो मोनाखै। राजखान्थिनि थिलियाव बिथाङा मा मावबाय थादों जों बेखौ मिथिनो हायाखै एबा रायजो राजाया उसुखुथु जे हाग्रामा महिलारिया बहा थांखो जों बिनि सायाव जोङो मिथिना लानि। जे नोंथाङा एकदम क्ल'ज हाग्रामा महिलारिनि, नोंथाङा बुंबाय जे दा समाव नोंथाङा एसे रिलेक्स मोननानै दङ आरो बिनि थाखायनो गावनि खामानि मावनो मोन्दों, आबाद थिलियाव नांथाबनो मोन्दों। दा हाग्रामा महिलारिया जे दासान्दि साइलेन्ट जानानै दङ आरो बेयो दरखार, मोनसे रेस्टनि दरखारबो जायो आरो बिथाङा नाथाय जिरायनानै थायाखै। बिथाङा गावनि खामानिखौ मावबाय थादों। साइलेन्ट दंब्लाबो नाथाय राजखान्थि थिलिनि खामानिखौ मावबाय थादों होननानै नोंथाङा बुंदों। आरो बेयो जाहैबाय सासे माने सैखोद राजखान्थिगिरि एबा दैदेनगिरिनि गुन, नोंथाङा बेखौ बुंखाबाय। दा नुनो मोनदों जे हाग्रामा महिलारि दैदेननाय BPFनि जेनाखि दैदेनगिरिफोर साफा बेरेखा दोलो एबा दानि खुंथायनि बिबान रुजुननाय UPPL एबा BJPनि फारसे मोखां जालांगासिनो दङ। दा बेयो हाग्रामा महिलारिनि थाखाय बेसेबां खहा एबा BPFनि थाखाय बेसेबां खहा जादों? अके, आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों। थारमाने जोङो बर' जाथिया जे बे पलिटिकेल गोदोनि पलिटिसियानफ्रा सोलाय सोल' बर' जाथियानो बिदि सोलाय सोल'खौ बारा मोजां मोनखाया आरो बेयो जोंनि नेचार नङा बर' जाथिनि। दा जोंना जाथिया बिराद गथा आरो बिराद स्ट्रेट फरवार्ड जाथि। दा बेनि बेलायाव सोरबाफोर थांदों थाङा मानसिनि सासे रेसपन्सिबल लिडारा जे दैया जेरेखम बोहैयो बिदि थांनाय खालामोबा, बेबायदि थांलाय लायोबा मोनसे जाथिनि जे थामोनथा, जाथिनि जे अस्तित्व, बे जिनिसा फिउचाराव बिराद गिदिर गाज्रि एग्जाम्पोल जानानै थागोन आरो। दा जोङो वर्ल्डआव जोंनि बर' जाथिया जोबोद खम माने अनजिमानि। दा जोङो ओरैबायदि जानांगौ, जों इउनाइटेड जानांगौ आरोखि। UPPLखौनो जा एबा BPFआनो जा आरो UPPL आरो BPF मिलायनो हायैनि खुनु कुइसन गैया। मानो होनबा बिसोरनि मथ'आबो एखे, गलाबो एखे। मोनसे दासिमबोथ' जोंनि मावनांगौ खामानिया जोबाखैना, जाथिनि मावनांगौआ जोबाखै। बे जों ग्रेटार बड'लेण्ड दानायजों लोगोसे ग्रेटार बर' हारि दानांगौ। जे गेदेमा बर' हारि जायखौ मास्टार रेस होनदों ना। दा मास्टार रेस होननाय शब्दनि मिनिंखौनो आं मोनसे सेमिनाराव उल्था एग्जाम्पोल होनायसो नुबावदों आरोखि गोरों गोरा मानसिफोरनियाव। दा मास्टार रेस वार्ड जेराव उपेन्द्र ब्रह्म बड'फा बिथाङा होनलांदों
बिनि स्ल'गानखौनो लानानै दाबो जोंहा मावनांगौआ जोबाखै जों मावनांगौ दं जे दिनै आं बै समाव 2003 आव जेब्ला 10 फेब्रुवारि एकर्ड जाबाय अब्ला आं होनबा TDC BSc आं सेकेन्ड इयारमोन आरो अब्ला माने आं माने जे जोंनि क्ल'ज जेनेबा आं शिबसारजों बै समाव ओरैनो सिनायो खिन्थु बिनि नामा आलदा ना न'आव जेनेबा न'आव आलदा हाग्रामा नामखौ खोनानै आं उनाव मिथिदों जेब्लानाखि BLT सारेन्डार जायैनि सिगां जेब्ला पेपार कागज बे टाइपिं खालामदों आंनि लोगो थाजिम बिनि न'आव जेब्ला लिस्टखौ नुदों बिनि चेयारमेना सोर बेहायसो आं नुदों बे जायनि होजोंहाय हैयैनि सिगां लिस्टखौ बेहायसो आं बिनि माबाखौ नुदों नामखौ आं मोजां मिथिया ओमफ्राय सिगनेटरि जानाय बेलासियावसो आं नुदों थारमाने 9 थारिख बेलासियाव सिगनेसार जानायखौ ओमफ्राय अखानायै फैबा क'क्राझार कलेजनि बे फिल्डआव रिसिभ खालामदों अब्ला जों उन्दै बेनि खिथु खिथु थांनानै जोंनि आमायसोसो थारमाने बिदि जोङो बेनि स्पिचखौ खोनासंनो थांदों जों कलेजनिफ्राय थांदों आरो हायार सेकेन्डारि फिल्डआव अबेबा माइकआ बिराद डिस्टार्ब खालामना होदों माने माइकआनो डिस्टार्ब खालामोनाबाथाय एथ' गिदिर सेलेब्रेसन एथ' गिदिर वेलकाम लाबोनाय दिनखालि एदिनखालि उरखाव गोरा सारबो होदों रबिराम साराबो दं स्पिचखौ अब्ला बिथांनि स्पिच होनायाव माइकनि डिस्टार्ब माइकनिया मोजां क्लियार नङा हायार सेकेन्डारि फिल्डआव जादों अब्ला जों उन्दै आं अन दा स्पट खाथियावनो दं अब्ला बिथाङा मोनसेल' होनदों खिन्थु बिनि सिगाङाव स्पिचखौ उरखावग्रा सारा होदों जे उमुक मोनहा ब्रिलियान्ट मोनसे आदब खायदाजों बे एग्रिमेन्टखौ लाबोबाय बे एग्रिमेन्टखौ साक्सेस खालामनानै लाबोबाय बेखौ उनाव स्कप होनाय जाबाय स्पिच होनो स्कप होनायाव बिथाङाथ' बे समाव बांद्राय स्पिच बे हयथ' बिनि समाव बे पाब्लिकआव होनाया बेनो फार्स्ट जानो हागौ आंनि नोजोराव आरोखि बे होनदोंमोन जे बर' जाथिया 20 इयार्ससो बे BTC एकर्डनि जे खालामनाय दफा बेखौ मावबानो जों 20 बोसोरसोखौ जोङो खुनु दिन गोदान आन्दालन खालामालासिनो जों बेखौ मावनानै जाथिनि थाखाय जों मावगोन आरो जुदि आरो फिउचाराव जोंहा मावनांगौ दंबावखायो बै समाव दोनखादोंमोन दासिमथ' मावजोबनो मोनाखिसै 18 इयार्स थांबाय थारमाने बे बै समावनो भिजन नुहुरखानाय बे समाव बियो एसेबां पलिटिकेल फिगार एसेबां माबाबो गैया खिन्थु बेनाव भिजन दङ आं बै समावनो बे वार्ड बे माइक खाराब बा माइक गाज्रि जालायनाय माबायाव आं खोनासंनो मोन्दों आरो 20 इयार्सआव जोङो बर' जाथिया खुनु माबानांगौ गैया बे 20 इयार्सनाव माबा मोनसे जागोन आरोखि दा समाव BPFनि दैदेनगिरिफ्रा साफा गुगालांगासिनो दङ BPFनि थामोनथाया मा जागोन BPFनि थामोनथाया मा BPFआ आंनि स्टाडियाव BPFनि एसेबां माने आं माबाखौ फरायबोदों आरो इसिबां लिडारफोरनि जे स्पिरिट बे स्पिरिटआथ' नो डाउट नन बर' मानसिफोरजों थाफायोब्लाबो बिसोरथ' बर' जाथिनि बै उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि जे सिमां बेनि सिमांनि बाहेराथ' नङा आं जेसेबां लिडारफोरनि सावरायनाय लिडारफोरनि स्पिरिट मेन्टेलिटि बेखौ नायोब्ला दाबो बै गलनिफ्राय डाइभार्ट जायाखै आं नुयो दा बेखायनो होनदों आं जे BPFनि थामोनथाया माब्लाबाबो माने जेबो लरेट सोमावनो हानाय नङा बे समाव दिनै जे मान्डेट BPFआ मोनाखै येस मोनैबो खारन थागोन पाब्लिकखौ मोजां कनभिन्स खालामाखै हयथ' अलसिया जादों खिन्थु
खामानिया मावदोंमोन आं होनखायो आरो जे हाग्रामा मुलि सारा जेसेबां मावदों बेखौ माखासे इयार्सखौ 100 इयार्सआव फोजोबनो हाया 100 इयार्सबाबो बेखौ माने स्नेच खालामनो हानाय नङा आरो माखासेखौ माने 10 बोसोरावबो फोजोबनो हानाय नङा हाग्रामा मुलि सारा जेखौ बे फाउन्डेसन खालामलांदों आरोखि बेखौ फोजोबनो नङा 100 इयार्स बेखौ फोजोबनो हानाय नङा दिनै आं बुंनो नागिरदों माखासे मानसिया दिनै जेनेबा पलिटिकेल स्टेबिलिटि गैया होननानै बेथ' पलिटिक्सआवथ' बहुदथा पार्टियानो जेनो एखमबा पावार फैयो एखमबा पावाराव थाया दा बिदि होननानै बिदि थांला फैला बैसोर गावसिनि पार्सनेलिटि थारमाने दे आर नट ए लिडार दे आर नट लिडार्स बिसोरो हजों थांनानैबालाय मा मावहैगोन हजों माने हयथ' माने गावसिनि लिडारशिप इम्परटेन्सखौसो बिसोर लिडारशिप इम्परटेन्सखौ बिसोर देखायदों आरोखि इम्परटेन्स माने बर' जाथिया बिदिखौ मोजां मोना आरो बिसेसकि बिटिसिनि मानसिफ्रा बिदि सोलाय सोल' माबा माबिखौ बारा मोजां मोना जों प्रेक्टिकेल आरोखि नोंथाङा बुंबाय जे 2003नि 10 फेब्रुवारि जेनाखि एकर्ड जाबाय बेनि उनावहाय जों रिसिभ खालामदोंमोन क'क्राझार गभ हायार सेकेन्डारि स्कुलनि फिल्डआव बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन बाय नोंथाङा जे फैगौ 20 बोसोरसिम जोंहा आरोबाव आन्दलन खालामनायनि दरकार जानाय नङा दा फैयै 18 बोसोर जोङो 5 बेन्ड होबाय बोसोरनै दंबावो बिथांनि जेनाखि एचुर्ड दा होमबा आफ्टार 20 इयार्स जोङो मोनसे मुभमेन्टआव आगान होफिननायनि थाखाय बिथाङा रेडि नामा बिथाङा लिडारशिप लायोबा खायसे बर' इन्टेलेक्सुयेला मोजांबो मोनगोन खायसेया बेखौ हाइप'क्रेट मोनगोन माने लुबैसोला पावारनि थाखाय खालामदों होननानै सानगोन आरोखि आन्दलन खालामोब्ला खिन्थु बिथाङानो मेइन गाइडिं माने लामा टर्च माने बनजार देखायग्रा जागोन बिनि गेजेराव सोरबा मोनसे पार्टिया बे बड'लेण्ड डिमान्ड सेपारेट स्टेटआ निस्सय सानसे सोरबा सासेया बेखौ लिडारशिप लागोन आरो हाग्रामा महिलारिया मा खालामगोन बिथाङाथ' पलिटिसियान हिसाबैथ' बेहा गावनि आन्दलनाव बाहागो लानाय नङा समा खोन्थायोबा आंनि नोजोराव बिथाङा लाहैगोना मारै जेब्लानाखि बिथाङा इन्टायार बिटिसि नि मानसिखौ हारसा सावथाल बर' नेपालि राजबंशी मुस्लिम बैसोरनाव कनफिडेन्सखौ जेब्ला बिसोर बुंगोन जे जोंनोबो सेपारेट स्टेट नांगौ जों आसामनि बिसोरनि बै मा होनोमोनलाय मा होनो बेखौ डमिनेसनाव जों थांनानै थानो हाया अब्ला बै जिनिसा जेब्ला सेन्टिमेन्टआ जेब्ला द्र' जागोन अब्ला निस्सय हाग्रामा महिलारिया गावनो लिडारशिप लाफिननो हागौ थारमाने बिथाङा राजखान्थिनि थिलिनिफ्राय ओंखारनानै सोमावसारनायनि थिलियाव आगान होनो हागौ आं बेखौ नुदों आरोखि आंनि एनालाइसिस दे थारमाने फैगौ 2 बोसोर दंबावो बै फैगौ 2 बोसोरखौ अबजार्भ खालामनायनि उनावहाय थारमाने बिथाङा सोमावसारनायनि थिलियाव आगान होफिननायनि आसा दं निस्सय बे जागोन आं बेखौ नुगासिनो दं थारमाने माबोरै जागोन बिजेपिनि जाबायदि डमिनेन्ट जाबायदि माने बिट्रियेल एन्ड साप्रेसन बिसोरथ' ब्रिटिशनिफ्राय खमसिन साप्रेसन खालामाखै बिजेपिया आरो बर' जाथिया बेहाय बे साप्रेसनाव इसिबां जि खस्थ' मोनदों दा सिंनि जेसेबां नोंथाङाबो एसे माने मिडियानि एबा जार्नालिस्ट हिसाबै जाथिनि सानग्रा हिसाबै गामिनि अबस्था एन्ड माखासे फिसा फिसा लिडारशिपनि बिसोरनि जे टर्चार बेखौ एसे एनालाइसिस खालामबा टर्चारा मा धरननि फैदों थारमाने बेफोरखौ एनालाइसिस खालामबा नोंथाङाबो मोनगोन आरो बे जिनिसा कन्टिनिउ जालांगोन बिजेपिया जिहेतु पावाराव दं आरो बे
जे जानायनि मेइन खार'ना दासिम माने बिसोरो मा एंगेलाव लांनो नागिरदों आं बुंजानाय नङा माखासे खोथाफोरखौ आदसा माखासे खोथाखौ बुंजानाय नङा थारमाने आसाम पलिटिक्सनि बर'नि सायाव बानायनाय पलिटिक्सआ नो इट इज नट ए बिजेपि पलिटिक्स आंनि एनालाइसिस बिसोर एसामाइज खालामनायनि आरो बर'नि बै समनि पलिटिक्ससो आदसा बर'नि बै उपेन्द्र ब्रह्म समनि जेबायदि बर' एन्ड एसामिसनि एंगोलाव जेबायदि क्लेस जादोंमोन क्लेस बिसोर महरा खिन्थु बिजेपि आंनि एनालाइसिस दै खिन्थु बिजेपिनि मुखा गाननायनि मुखा गाननाय, गेजेरजों बेवहाय एसामिसनि डमिनेसनखौ जाबसिननो नागिरदों नोंथाङा बेखौ बुंनो नागिरदों रियेल बिजेपिया जोंनि फेभाराव दंमोन आं बेखौ बुङो रियेल बिजेपिया खिन्थु बिजेपिनि मुखा गाननानै बाहाय मेइन माबाखौ खालामदों बर' एन्ड एसामिसनि बै सिंनि गोदोनि माने जे जों जोनोम जायैनि सिगां उपेन्द्र ब्रह्मनि स्ट्रागोलनि आरो बिनि सिगां जि स्ट्रागोल बै समनि जिनिसनि माने खिथेर होखारनायनिसो पलिटिक्स दानिया बेहाय बर' जाथिया सोरबा UPPL एबा सोरबा BPF खौ माने ग्र' खालामनायनि पलिटिक्स नङा बे पलिटिक्सआ बिसिनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल खालामनानै पलिटिक्ससो डिभाइड एन्ड रुल जोंनि बिदा फंबायनि गेजेराव डिभाइड एन्ड रुल खालामनायनि पलिटिक्स बेखौ खालामगासिनो आरोखि आंनि एनालाइसिस दै दा नुनो मोनदों NLLB होननाय मोनसे थिउरिया हान्जा एबा हाथियार लानानै सोमावसारनायनि हान्जा मोनसे जोनोम जादों आरो बेखौ लानानैनो आथिखालाव गोबां उसुखुथु बे बेलायावहाय BPF एबा हाग्रा महिलारिनि रला मा बेथ' मा रल थानांगौ जेनेबा आं सापज आं गावनि माबाजों आं थांबाय आं हाग्रा महिलारियाव थादों होननानै आंथ' बिनिफ्राय पारमिसन लायाखैना होमबा आं बेहा बिथाङा मा दाय जानांगौ जाखो जेनेबा आं दिनै सानथाव नुहैजोब्बाय जोंना ओरै जासिगोन नङा होमबा नेगेटिभाव सानफ्रांबाय आं नेगेटिभ लामायाव थांबाय आं जुदि पजिटिभ लामायाव थाङोबा बेवहाय अजद लाबोनाय जादों दा जायनाखि चिफ मिनिस्टार आसामनि गोदान सरकारनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिंनाय बुब्लियाव उदालगुरियाव बुंनाय जादोंमोन जे माने हाग्रा महिलारिया NLLB जों सोमोन्दो दङ आरो नियानि गेजेरजों बेखौ जेलाव हरनाय जागोन बे बाथ्राखौ बुंनाय जादों नङा दिस इज अनलि पलिटिकेल भाषा पलिटिकेल बे इलेक्सन समाव बहुत खोथा होनाय जायो दा इलेक्सन टाइमाव बुंनाय आरो दा कार्यकल खालामनाय अनेक पार्टि रियेलिटिनि बाथ्रा अनेक पार्टिखौ थायो थारमाने बे समाव इलेक्सनाव गिनाय होनांगौ गिनाय होनाय दा बेखौ गिनाय होनो थाखाय बेखौ खालामदों हयथ' दानि चिफ मिनिस्टार बिथां हेमन्त माबाया ना नंमारगौयैनो बड'लेण्डआव दासान्दि नियानो बेनि जेनाखि थासारि बेखौ नायनो थाखाय बिबान होनाय जाबाय अके नायबालाय माथो नुनो जेनेबा आं बेखौसो होननो नागिरदों आरोखि ना नियाया दा समावहाय बड'लेण्डआव हाबनानै गोबांथार माने हाथियारबो मोननो हादों बोखांनो हादों बेनिबो दा बिदिन्थि मोननाय जादों बेफोर आरो गोबांसाखौ खानोबो हानाय जादों बिसोर बिथांमोनासो बुंनो हागोन दा बेथ' जों कमन मानसि हिसाबै ना पाब्लिक बेफोर लाइनावथ' जों मा बुंनो हानो खिन्थु जिखि जाया माने बहुतथा एंगोलाव पुलिस प्रशासन एबा प्रशासनाव थानाय मानसिया बहुतथा इलिगेल खालामनायखौबो आं मिथियो फेक माबा खालामनायखौबो आं मिथिगौ आरोखि हयथ' बेबो जानांगौ माबा मोनसे वाइ नट बिनि थाखाय मानो थाखाय गैया बिनि थाखाय खोथा बुंग्राखौ मानो हमो मानो वान साइडेड जाखो बेखायनो जाथिया गिनांगौ दं जाथियाबो गिनांगौ दं बाहाय इन'सेन्ट मानसिया हमजायो बिनि फेभाराव मानो बुंनो हाया इन'सेन्ट मानसिखौ दसि खालामबाय बिनि केरियार दं बिनि सायाव एसे सापर्टिं खोथा होनबानो आंहा दाय जाबाय
बेथ' जानो नाङामोन जों डेम'क्रेसियाव थायो जिहेतु जोंहाबो राइट्स दंमोन माने जों जाथिखौ एथ' डमिनेट खालामबाय माने बुंनो हाया आरो वाइ नट नागासफोरखौ मानो हाथिया बिसोरथ' घरे घरे माथो आर्मस लानो गिदिंलाबायजोबो आरो जुदि मोनथारदोंबा हयथ' निस्सय बर' जाथिया माने मोनसे गिनाय मोनसे लामायाव दं जुदांदोंबा दा लाइमोनफोरखौ बर' लाइमोनफोरखौ नोंथाङा मा एडभाइस होनो नागिरो बबे लामाजों थांनो दा समाव कर'नानि मोनसे दुंहाव थासारि सानफ्रोमबो सुबुं थैगासिनो दं बड'लेण्डआव 2 MLA अलरेडि रुंसारि जालांबाय गसाइगाव बियाबनि माजेन्द्र नार्जारि आरो तामुलपुर बियाबनि लेहराम बर' बिथांमोना थैलायबाय MLA नो थैबाय आरो गोबांसा थैदों गोबांसा एक्टिभ केसाव दङ दा बे बेलायावहाय माबोरै जोंनि जाथिखौ लाखिनो एबा आगोल फारसे आवगायलांनो नोंथाङा मा मेसेज होनो नागिरो जिहेतु आं नोंथाङा इयुथनि खोथा होनबाय यां लाइमोन आं लाइमोनखौ नैबेसिमखौ लागोन जाय माने 18 इयार्सनि बारनाय आं बिसोरखौ बुंनो नागिरदों आरोखि बिथांमोना जिहेतु 18 इयार्स बारबाय बिथांमोना जिहेतु नोंथाङा पलिटिकेलनि सायावनो बुंनो थिनो ना दस्रा खोथा आङो गासै हारि नाङैनि बाथ्रा बुंनायदों नोंथाङा जिहेतु सासे माने जाफुंसार फालांगिरि जाफुंसार सासे बेक्ति आं दा बुंनो नागिरदों थारमाने पलिटिकेलाबो जोंनि मोनसे पार्ट बेहाय आङो बुंनो नागिरदों इयुथफ्रा मोनसे जों गेजेर खलबनि रलखौ लानांगौ आरो दा जोंनाव लेहराम सार थैबाय जोंनि बर'निनो लस आं BPFनि आं डाइरेक्ट आं BPFनि खिन्थु UPPLनि सासे थैनायाव जोंनि बर'निनो बै एरिकानिनो सासे लस जाबाय सेम बिदिनो UPPLनि मानसिया बुंनांगोन बे जोंना माजेन्द्र सार थैनायाव जोंहाबो बहुद खहा जाबाय नङा होमबा दा सेम बेबायदिनो जोंनि इयुथ्स आं 18 इयार्सनि गोजौखौ होनदों बिथांमोननि कमेन्ट्स फेसबुकनि कमेन्ट्स बिराद बिग रल लागासिनो दं फेसबुकाव बिथांमोननि कमेन्ट्सफ्रा ग्रेटार कनस्ट्राक्टिभ बर' जाथिनि थाखायनो जानांगौ ओमफ्राय आं बुंनो नागिरदों आवगोलनि आं बिनि गेजेराव बुंनो नागिरदों कनस्ट्राक्टिभनि गेजेरावनो बुंनो नागिरदों आवगोल BPF सरकार सोलिनाय समाव BPFआ जेब्ला गभर्नमेन्टजों थानाय कंग्रेसजों था एबा BJPजों था बाहाय जोंनाव 3 खरि जों मिनिस्टार मोनबोदों बर' जाथिनि थाखाय बिग एचिभमेन्टमोन बियो नङा होमबा खनसेल' नङा खनथाम कनसिकिउटिभ टाइम जों मोनदों नङा होमबा बेहाय जोंनि मिनिस्टारनि बिबाना मामोन ग्रेटार अल आसाम मिनिस्टार थारमाने फुरा अल आसामखौनो नायजोबनो हायोमोन आरोखि नायजोबनो हायोमोन ओमफ्राय बेखौ कनसिकिउटिभ कंग्रेसनि समाव मावदों आरो BJPनि थानाय समावबो मावबोदों BPFआनो नङा होमबा ओमफ्राय मोनसे कि रल लाबोनो हादोंमोन आसामनि इक'नमिक डेभेलपमेन्ट एन्ड ससिय' पलिटिकेल माबा इनभाइरनमेन्टआव जोंनि BPFआ मोजां मोनसे पजिटिभ मेसेज होबोनो हादोंमोन डेट मिन्स जों सेलुट होनांगोन जों BPFनि दैथायहरनाय लिडार्सफ्रा बै समाव आसामाव मोनसे बिग माने मोनसे माबा लाबोनो हादों आरो कन्ट्रिबिउसन होनो हादों दा एबाराव फैदो दानियाव UPPL एन्ड BJP एलायन्स ना AGP एलायन्स बेहाय जों मा मोनखो जों उरखावग्रा सार सासे जाथिनि नायल' जाल' माने बिथाङा बिराद गोबाव माने धोरज'नि गेजेराव बिथाङा बे पजिशनाव फैदों बयबो मोजां मोनदों बयबो बर' जाथिया मानो होनबा बेहा मोननांगौ मोनसे पजिशन दङ मावनायनि मोनसे बेहा दंखायो बे मोनदों बिराद मोजां मोनदों प्रमद बर' लिडारशिपआव बे मोनबाय बयबो सेलुट होदों BPFनाबो आरो इभेन बयबो बेखौ होदों आरोखि
खिन्थु हवाय मानो बिटिसिनि थाखायल' मानो बेनि होखो इट इज काइन्ड अफ नडेल अफिसार मिनिस्टार नङा बे बिटिसिनिल' बेनो बिनि इलेक्सनाव मा जागोन होमबा दा बेजों एथ' गिदिर खामानि मावनो हानाय नङा ओमफ्राय आं ओंखायनो बुंनो नागिरदों जोङो जोंनि थाखानाय गावनि एथ' गिदिर फाउन्डेसनखौ गाव गावनो सिफायना लाबाय आं दहाय गोमा डिभाइड एन्ड रुल पलिसि खालामनानै बेहाय हाबथारनांगोन हाबबाय मालाय बैसोर हाबनांगौ हाबबाय मालाय जोंहा बुजियाखिसै जोंनि गेजेराव बिदा फंबाय नांलायबाय थायो बे हाबबाय रिजाल्टआ मा मोनखो जिर' दिनैथ' आं आसरित जाबाय चिराङाव थांदोंमोन आं माबा ट्रेन्सफारनि खोथा इमप्लयिफोर ट्रेन्सफार हरजोब्बाय वाइर इज बिटिसि गभर्नमेन्टआ न' जेबो मिथिया बिटिसि गभर्नमेन्ट जेबो मिथिया बिटिसि गभर्नमेन्टआ जेबो मिथिया होजोंनिफ्राय आसामनिफ्राय हेमन्त बिश्व शर्माया मालाय सोलायहरजोब्बाय माखासेखौ आउटसाइड बिटिसिआव लांबाय खिन्थु बेहाय मा गोदोबा हाग्रामा मुलि सार्च थानाय समाव सोरबा सासे इमप्लयिया बाहाय फैनांगौबाबो बिनि एनअसि होनांगौ एनअसि होनांगोन थांनोबाबो एनअसि लानांगोन अब्लासो बेहाय हाबनो हायो एबा ओंखारलांनो हायोमोन दाथ' बिदि नङा दा थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडआबो बाहेरायाव थांदों दानिया मानो जोंनि खहा बे आरो बे जिनिसा बिसोर मा सोफैगोन माबायदि मानसिखौ सोफैगोन जायबायदि गाज्रि मानसिखौ सोफैगोन बिसोरो जाय काराप्टेड मानसि जाय सोलिथारा बे मानसिखौ बाहाय खामानि मावनो हरगोन बे जायगायाव मावनो होगोन बेनि सायाव जायनाखि जेनेबा फर एग्जाम्पल आं बुङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि जों मेरिट रायलायबाय थायो मेरिटआव जोंनि लकेल गथ'आ मोनला एडमिसन माबा साख्रियाव आरोखि आं बुंथावा थेवबो बुंनांगौ बायद' आरोखि बुंनांगौ बायद'खौ आं बुंबाय आरोखि मानो होनबा टाचाव आं थायोमोन नालाय ओमफ्राय मा खालामो सोरबा गुवाहाटियाव थानाय मेरिट गथ'नो साख्रि होबाय बिसोर मा फैबाय ट्रेनजों फैबाय साख्रि मावबाय बेहा दस्रा डिउटि गैला ट्रेन हमनांगौ थांफिननांगौ क्वार्टाराबोथ' नांगौ रोखोम होनो हाला खिन्थु बे डेभेलपिं स्टेजाव एसे टिचार हिसाबै बेहाय गावखौ बावनांगौ बेहा दायथ' दंना गैयामोन सासे टिचार खिन्थु बेथ' बाहेरानि मानसिना नोंनि बड'लेण्डआव सात्रफोरनो मोनायाव रिसार्च खालामनायाव नोंनि लेबाव मा जादों मा जाया बेहा दरखार गैया एसे एमएससि फिजिक्स एखमबा समाव हरनि 12टा 1टासिम लेबरफ्राव थांनानै खामानि मावनांगौ जायो बेहा बे मास्टारथ' मालाय प्रफेसारा माबायाव गाखोनानै थांबाय ट्रेनाव गाखोनानै दा बेबायदि सेन्टिमेन्ट अब्ला बे समाव मा होनखो बै समाव प्रमद बर' सारमोना लकेलनि बिसोर बायास खोथा गैया जेन्युइन होनांगौ बिदियाव थांदों होमबा साफारारसो जाखो बड'लेण्ड इउनिभार्सिटि साफारार जादों एक्सट्रा केरिकुलाम बहुतटा खामानि थायो बेफोर खुनु पार्टिसिपेट खालामा बाहेरानि माबाया प्रफेसारा दाबो खालामा बेखौ नाय दानि गोदान गभर्नमेन्टआ बेखौ नाय बाहेरानि जेसेबां प्रफेसार्स दं एक्सेप्ट क्वार्टार गैयिफ्रा खुनु एक्सट्रा केरिकुलामनि बिसोर बिसोर थांनांगौ माला बरपेटायाव थायो खायसेया बङाइगावआव थायो खायसेया माबायाव थायो दा बेफोरबायदि जिनिसखौ माने ओरै पलिटिकेल ओरै चिफ सारनि थ्रुनिफ्राय मेसेज थाङोबा होनगोनथाय इडुकेसनाव हाबनाङा माने बिदिनो थालांबाय आरोखि बेफोरबायदिखौ जों इयुथ्सफ्रा बुजिनांगौ
इउथ्सफ्रा बेखौ बुजिनांगौ आं खोनादों कनस्ट्राक्टिभ मेसेजखौ फेसबुक इउटुबाव भिडिअ खालाम कनस्ट्राक्टिभ आरो जाथिया माने जोङो बिराद स्टाडि खालामनांगौ जाथिखौ बा इउथ्सनि बै लाइमोन समखौ माने फरायनायाव टाइम हगारनाया गोनां आरोखि बहुद माने स्टेप बाय स्टेप रिसार्च खालामनाया बिराद दरखार जों गोबां सावरायबाय आरो गोबांथार सावरायनो थाबावखागोन आं एग्जामपोलसो होदों माखासे जाहैबाय सासे जाफुंसार फालांगि आं माने आरो नुबोबाय गोबांथार सोलोंनांगौ दङ नुबोबाय आं माने नायनानै थानो हाया बुंफ्राङो ओंखायनो नोंथाङा फैबाय आं बुंग्राखाय फैबाय खिन्थु आंनिफ्राय गोरोंसिन बहुद दङ बिजनेस मावनायाव आंनिफ्राय बहुतथा क्रर माल्टि क्रर बिजनेसमेन दं थेवब्लाबो नोंथांनाव फैदों आं खिन्थु बिजनेस एनालाइसिस खालामनायजों लोगोसे आं नैबेफोर एसपेक्टखौबो शिबसाजों थानाय बलिथ' आं बेफोरखौ नायबोनो टाइम मोनदों आरो शिबसाजों थानाय समाव माने मोनसे बिराद सार्भिसनि मोनसे मोनसे फुंखा मोनोमोन आरोखि बिराद मोजां मोनोमोन थारमाने माने मेंनायानो थायामोन जोंखौनो आंखौथ' बहुद मानसियानो होनो नोंसोर उन्दुआ नामा होननानै जोंखौ माने अदालगुरि नोंखौ थांबाबो मैयासो इसेबां टाइमाव सारखौ नागारनानै थांदों आरो फुङाव नुयो इनास्टिक बिदि माने मोजां मोनोमोन आरोखि थारमाने बेबायदिनो सार्भिस होनो मोजां मोनोमोन पाब्लिक नोंथाङा फालांगिरि हिसाबै आरो दा समाव नोंथाङा एग्रिकालसार सेक्टराव जोबोरैनो नांफुनानै दङ आरो अब्लाबो नोंथाङा माने बड'लेण्डनि सायाव स्टाडिया दंबाय थायो आरो आथिखालनि सरकारनि फारसे नोंथाङा नुबाय थादों नोंथाङा माबायदि आसा खालामदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि बे सरकार बिथांमोना प्रथमाव फार्स्ट फरमस्ट दाख्लै बिराद भुल खालामबाय बे भुल थांबाय टाइमाबो सर्टमोन भुल थांबाय 30-40% लानाय एकदम 100% एकदम बे पाब्लिकनि माबासिम सहैबाय आरोखि एकदम गाहाय लेभेलसिम सहैबाय आरोखि बेखौ बे मेसेजआ खिन्थु बिपिएफना होआखै बिपिएफना आराव खालामाखै बिपिएफआ खुनु दिनैसिम बुङाखै सेन्ट्रेबल लामा बानायगासिनो दं बिपिएफनि मानसिया बुङाखै दै दाबो बुङाखै मिथिबाय नोंसोरो गोदो होनबाय साप्लाइनि सरकार बिपिएफ सरकार इज साप्लाइ सरकार मानो 90% एल'केसनफ्रा मानो साप्लाइ जाजोबखो बेखौ बिपिएफनि मानसिफ्रा रावबो आरटिए होआखै आरो होनाय नङा माने मावथों दुखुआ मोनसेल' बिपिएफनिया बाहेरानि सिलचरनि आरो गुवाहाटीनि कलकातानि कन्ट्रेक्टर हाउ काम मानो जाखो इन्डियान सिटिजेननि राइट्सजों थांबाय जाथिया मा मोनगोन बेसो राइट्सआव इन्डियाननो एसे लेखा गोरों नालाय येस लेखाखौ बांद्राय फरायबाय नालाय बेहाय बुंजाला बिपिएफआबो बुंला बिपिएफआ बुङाखैथ' दिनैसिम रावखौबो ब्लेम खालामाखै प्रमद बर' सरकारा जे गाज्रि होननानै दिनैसिम रावबो ब्लेम खालामाखै जे गुड साइन गो हेड खामानिखौ माव खिन्थु जाथिनि प्रति एसे खामानिखौबो मावदो जाथिनि प्रति बहुद खामानि मावनांगौ दंमोन आग्रामा सरिया मावजोबनो हायाखै येस बेखौ मावदो नोंसोरखौथ' दिनै एथ' हा बायग्रुंलाबायजोबा क'क्राझाराव सोरबा बुंदों बुङाखै नों होनबाय बिपिएफनि मानसिफ्रा ओरै मावदों हटेल बानायदों जोंनि शिबसारा पाब्लिकनि थाखाय मावदों हस्पिटाल बानायदों पाब्लिकनि हेल्प होगासिनो दं बेखौथ' बुङा मोजांखौथ' बुङाखै खिन्थु बिपिएफनि मानसियाबो नोंसोरखौ खुनु दिन होनाखै येस कनस्ट्राक्टिभ बिपिएफनि मानसिफ्राबो बुङाखै बखियाखैबो नोंसोर हा बायदों येस गुड येस बाय नो प्रब्लेम बाय खिन्थु नैबेफोर इलिगेल बुस्थुफोरखौ इलिगेल मिन्स आं बुंदों सासे बाहेरानि मानसिया बाङालि मानसिया ट्राइबेलनि हाखौ बायनायनि अधिकार गैया लिस्ट लाथों बियो
बिजनेसथ' बिपिएफआव जायाखै दा मानो जाखो थेवबो बुङाखै दाबो दा मानो दा बेयो आरोखि दा जों कनस्ट्राक्टिभ लाइनाव थांनांगौ माव गभर्नमेन्टआ सोलिदों खिन्थु आं जेसेबां नोजोरजों नोंथां कुइसनखौ एन्सारखौ आं डाइरेक्ट होनोसै प्रमद बर'आबो न' मर इन्टारेस्ट गैला बेहा टेस्टलेस पलिटिक्सनि सायाव बेहा टेस्ट गैला आं अबजार्भ खालामनानै नुयो आरोखि टेस्ट गैला बेनाव बे लेखा फरायनानै थानो लुबैयो लेखा फरायनानै थानो मोजां मोनो बेयो लेखा फरायनानै माने थागोन पलिटिक्स मेजर पलिटिक्सआव बेबो बांद्राय गोलाव खालामनाय नंला आंनि एनालाइसिसआव आंनि एनालाइसिसआव ओमफ्राय फार्दार जेनेबा उरखाव गोरा सार जितु निउट्रेल गार्जेन माबाखौ स्टाडि खालामबाय थाग्रा बेबो इसेबां पजिसनाव एसेबां सेटिसफेक्सन हेल्दि नुवाखै बे पलिटिक्सखौ आंनि एनालाइसिस बिदिनो हार्डलि बारा गोबाव सोलिनाय नङा इउपिपिएल सरकारा बारा गोबाव सोलिनाय नङा जाय हक जेसे गोबाव थाया मानो माखासे मोजां खामानिखौ मावलांबा मोजां जेनेबा फर एग्जाम्पल एग्रिकालसार सेक्टराव नैबेखौ आसाम गभर्नमेन्टआवबो खालामनाया मोजां जे चाइना बायदियाव बेमारिखौ डक्टरा नागिरनानैसो थांनांगौ नङा होमबा बेमारिया अबाय दं बेखौ नागिरनानै थांनांगौ नङा होमबा थिग एग्रिकालसार सेक्टराव जुदि डेभेलप खालामना फैलार दे आसामा फैलारखा बिटिसिआथ' बाद आसामा फैलार बे मानि थाखाय जोंनि माइन्डसेट फार्स्ट माइन्डसेटखौ बे एग्रिकालसारावनो माबा गैखाया ओमफ्राय मोनसेया बिजनेस माबायाव बांद्राय माबा गैया आरोखि इन्ट्रेस्ट गैया ओमफ्राय बिनि जे मार्केट बानायनानै होगोन ओमफ्राय बेबो आरो बायफिनबाय थायो गभर्नमेन्टनि सापर्टआव खालामना होयो बिनि स्लाय आं बुंनो नागिरदों ट्रेनिं होनांगौबाबो डाइरेक्ट एग्रिकालसाराव डक्टरा जेरेखम माबाखौ नागिरनानै थाङो बेमारिखौ चाइनायाव दा जोंनाव एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ अन दा स्पट खेतियक पटेन्सियेल खेतियकखौ नागिरदो आरोखि बिसोरनो प्रभाइड हो येस गभर्नमेन्ट लेभेला साप्लाइनि नामाव स्प्रे बायदों मा बायदों नङा होमबा जाहाथे बिनि बेनिफिसियारि लिस्टखौ एग्रिकालसारनि जे मानसिया थांनानै माबायाव एप्लिकेसन हैनाङा आं बेखौ बुंनो नागिरदों आरोखि आदसा रिसार्चबाबो हानि माबाखौ थांनानै अन दा स्पट खालामनाय जाथों बेबायदि जाथों होमबा हले जों साक्सेस जागोन आरोखि जोबोद गोजोननाय होबाय नोंथाङा गोबांथार बाथ्रा बुंबाय आरो जोंनो बेखिनि सम होबाय गोबांथार सम होबाय जोबोद गोजोननाय होदों नोंथांनो आरो नोंथांजों उन समाव लोगो मोनबावगोन मिजिं खालामबाय बे कर'ना बोथोराव जोबोद गिग्लुंनाय थासारि जों बयखौबो लुबैयो मोजां देहा लाखिनो हाथों आरो फैबाय थानाय समाव जों नोंथांजों लोगो मोनलायबावगोन आरो गोबांथार बर' हारि थामोन्थानि बाथ्रा जों सावरायनो मोनगोन बेखौ मिजिं लादों जों दिनै बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोननाय खुलुमबाय